खामानिखौ लानानै आंहा जोबोद माने गोजोननाय दङ ट्रिपल इन्जिन स्पिडआव खामानि सोलिनो थांगासिनो दङ सोलायनाया जों बुंगासिनो दं मुगाया मोनसे गोदान मुगायाव जों जोंनि हारिखौ दोनहैगोन बे एकदम पाक्का सार्व फाला इडुकेसनखौ लानानै लाइफ स्टकखौ लानानै लामा दलांखौ लानानै नैबे फैगौ बोसोराव बांग्रिंफोर बायदि मोनसे परिबेस फैगोन बे खोथाखौ आङो बिटिआरनि रायजोनो खोन्थानानै होनो हायो आरो बेनि सायाव बहुद बारा बुंनांगौ गैया खारन गणतन्त्र देशआव बयहाबो गावबा गावनि साननाय दङ जिहेतु बिथांमोननि मेगनाव माने बिटिआर एग्रिमेन्टखौ खोब माने जाफुंसारनाय बायदि मोनाखै गतिके बिथांमोना मोनसे ट्रायल खालामदों बे बिराद गिदिर माने साननांगौ बाथ्रा नङा आरोखि बिदि जेबो खहा जाथावथाव जेबो गैया अलरेडि गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसाम आरो जोंनि जे आगोलनि बिटिसि सरकारमोन बिथांमोनानो रायलायलायनायनि गेजेराव मोनसे सुक्ति जादों गतिके दा बेखौ गोदानै आरोबाव माबा मोनसे जाथावथावखौ जोंनि मेगननिफ्राय जों नुवाखै आरोखि आं बिदिबो साना खारन समग्र रायजोखौ लानानैनो बिथांमोनाबो सिन्था सरसा खालामदों आरो गोबाव सम बिथांमोनाबो रायजो दैदेनबोदों रायजोआ बबेथिं मोजां बबेथिं गाज्रि बिथांमोनाबो बे खोथाखौ मिन्थिगौ गतिके आंबो सानदों खेबसे माने कर्टआव ट्राइ खालामदों आरो जास्टिफिकेसना मोजाङैनो ओंखारगोन होननानै आं बुजियो गोबां सिगनेटरिफ्रा सोरखौबा थगायनानै लांदों मादों होननानै दा मिडिया पार्सनफ्राव ओंखारबाय थादों आं एसेबालागै माने ब्रिफलि खोथाखौ आङो हमस'हरनो हायाखै जुदि थगायनानै लांदोंबा बे गाज्रि बाथ्रा जादों आरो जुदि फ्रेन्डलि जुदि माने गोसो खुसियैनो जुदि थांदोंबा बेवहाय ट्रायल खालामना नायनाया मोजां जागोन होननानै सानो गोबां दैदेनगिरिनि मुसुखाखौ सावलायनायखौ नुनो मोनदों नाथाय बेनि गेजेराव मा फोरमायनो बे मोनसे खुद्रिनाय सोलिदों माने खोथाया बिराद सेन्सिटिभखाय बिनि गेजेराव खुद्रिनाया जाखागोन बेखौनो जों नुनो मोनदों आरो मोजां जादों ना गाज्रि जादों ना फोरमायगोन आङो बे खोथाखौ बिराद गोरायै बुंनो लुगैयाखै आरो बे समा जोंहा जिहेतु जोङो सरकाराव दङ गतिके गासैबो रायजोखौ लानानैनो जोङो समाय थांनांगौ जोंनिसाय बयनिसायबो देरसिन जास्टिफिकेसनखौ कर्टआनो होगोन कर्टआ जि माने रिजाल्ट होगोन जों बेखौनो मानिना लानांगोन गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जानबुं नम्बरा जाबाय 8011748256 जानबुं नं 8011748256 गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन